दिनै जोंनि आरनाय ग्रुपनि जोंहा आबाद मावदोंमोन बांद्राय गिदिर नङा आबादा फिसा जों नायग्रोदो आरो बेसेबां दावगानो हायो जों दा दिनैसो जों मोजाङै जुदि मावफुंलांनो हायोब्ला माबाफोर जुदि बेनिफिट मोनोब्ला जों आरो मावनायनि थांखिखौ लाबावदों दा जोङो नैफ्राव मुलि होनो गोनां जादों बैथिंबो आलुआवबो होना फैबाय दा नै जोगोनाराव होगासिनो दं जोंहा बैथिं आलु दं बिथिं खिथिहर फालुआसो गुरावसिन जोंहा नैबेबो बांद्राय दिन गैला बिबार बारसिगोन बिबार बारोब्लानो जोङो आरो मोनसे भिडिअखौ जों होबावगोन मा होनो खांख्रिखला ना मा होनना बुङो बेखौबो गायदों जोङो बेफोरो बै बानलु गिदिर गिदिरा मा बानलु होनो इखो बर' भाषायाव मा होनो आं इखौ मिथिस्लाबलिया थफसा बानलु होननोसै आं थफसा बानलु होनना बुंबाय आङो नैबे बानलु गिदिरालै नैखौ दिन्थिलायनाया बेखौ सोर मा खालामलांखो बेखौ मिथिला मानसिनि हाबा जानाय नङा बियो मानसिनियानो ना मानसिनिसो मानसिनियानो अबेसो एम्फौनि खामानि अबे एम्फौ नांदो अबे नांदों ना मा नांदों बेखौ मिथिथ'वा सारअन्थाइ नांदों आं खायसे सारअन्थाइबो नांदों जानो हागौ आंबो बांद्राय गिदिर आबादारि नङा स्टेन्डार्ड आबादारि होनना बुङो आरो बेखौ इमान गिदिर आबादारि नङा सरि मालिस होबायलां एसे नैया जोंहा मानबायबाय आरो बहाबा थायदोंबो होननाय खोनादोंमोन सारना होयो गायबाय एम्फौनो मा मुलि होनो मोनथाराखैमोन माबा गैला जों बेयाव सां होनोबो माबा लाबाय थादोंमोन थांखि नाथाय जों सम मिलायनो हायाखै दिनैबो जों साथामजोंनो फैनानै मुलि सारनो गोनां जादों जोंहानियाव हाया बांद्राय गैया मथा मथि 2 बिगासो जागोन आरो बांद्राय जाया रिल खोथा आलु मानोथो आरो मिसा खोथाखौ बुंनो रिल खोथाखौनो बुंबाय आं नैयाव सेसा फैबाय थायो सेसाया एसे गाज्रि खालामदों जोंनि नै बिन माबादोंमोन बेखौ एसे गाज्रि खालायदों जालांजोब्बाय अरस' गालांदों थायनो जाबायमोन जोंहा बे बुस्थुआबो दा उपाय गैया हरनि खोथा हराव आरो सोर ओंखारबाय थानो सम मोननो थान्दानि दिन नै आलुखौ जों जागा मोनैनि बिथिंबो लारिंसि गायनो गोनां जादों आलु फिसा नैबे बादाम आलु होनना बुङो उपाय गैया नै पेकेटखौ मानो होनाय जादों आं बारा हमदांना मोनाखै नैखौ सेसाया गिथों होननानै होनाय जादों आरो नैखौ आं बेखौ होखालि आं फैयाखैमोन खामानियाव आंहा थारमाने आं मिस्ट्रि खामानि मावो नालाय एसे प्रब्लेम जायो आंनिया बार माने गले गले ओंखारबाय थानो हाया सानफ्रोमबो दा सम मिलाय बिदिनो आं ओंखारो आरो दा लोगोफोरा मा साना आं बेखौ मिन्थिस्लाबा मोजां मोनोब्लाबो गाज्रि मोनोब्लाबो आं बेखौ आंनि गोसोजों बुंनो हानाय नङा दा बेखौ लोगोफोरनिफ्रायसो आं मिन्थिना मोनगोन आरो उनफोराव लागै दा मोनथिथ'नाय नङा जों दा दिनै परमेश्वर बसुमतारी आरो सरदीप बर' जों साथामजों फैनानै नैबे मुलि सारनाय हाबाफारिखौ जों दिनै मावफुंबाय जोंहा बिथिं आलुआबो एसे बेमार जायां अबस्थायाव गोग्लैना दंमोन जोंहा बै आर'नाइ ग्रुपनि आफादगिरि फैदों आरो नेहाथारिया फैनो हायाखै आफादगिरि फैदों बेनिफ्राय जोंनिनो मानगोनां आर'नाइ हानजायावनो थानाय बिथाङा पुलिस मावो बिथाङाबो फैदों नायनो दा बिथांखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो गोनां इन्ट्रडक्सन जायो बिथाङा मा सानो
बिथांमोनाबो नायनो फैदों मानोना आबादा जोंहा दासो तारमाने उथिफुनायखाय दा नायनो फैदों आरो बिसोरो नैबे सोर बिथांखौ बुंनो हो बिथाङा माबा आफादगिरि आरो नैबे आर'नाइ ग्रुपनिनो बिथाङा जोंनि आर'नाइ हानजानि बिथाङा पुलिस मावो बिथाङा एडभाइजार बिथाङाबो मेम्बार नाम बिथाङा मा नाम बुंदों नोङो खस्थ'नि गेजेरजों बेहाय मोनफैनो हादों मानोना हाबानि सम जाना फैदों बेयाव सिटि हैनो थांदों बायदिसिना बेफोरबायदि दा जोंहा आबादखौ दिन्थिना हो एसे नै बरिया जादों बेफोरो बारा सम गैला आरो मथा मथि 2 माह बा आरो मोनहैसिगोन नाथाय जों सम होनो हायाखै जों बरिया जादों जों दा सम होनो हायाखै सम होनो हायोब्लानो जों बिनि 5,000 बिदिमोन बिदिना 5,000 बिदिमोन केरेला खान्था जोंहा कन्टेक्ट लाग्राबो मानसि ओंखारबाय होनाङामोन आरो जों 5,000 होदोंमोन जों नाथाय 5,000 मानो होनो जोंहा बेवहाय मथा मथि 20-60 रोजाखौ जों मोननायनि मोनसे आसा फारिना दं मानो जों एसेबां लस खालामद्रायना लाबाबो जोंहा गोरोन्थि जागोन आरो माबाया भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नोसै नामा जोंहाथ' गासैखौबोथ' नुखाजोब्बायानो बेसेबां दं आरो बेथिं आलुखौ एसेबां मोजां दिन्थिनाय जादिया आलुआ दं बेखौ दिन्थिनाय जादिया जों दिन्थिनानै नामा एसे फै खाथियाव लागै थांनानै दिन्थिना थानोसै लोगोफोराबो बाहाय गोसोफोरखौ सान्थिनांसिगौ जोंहा नै सांनि थाखाय जों रेडि खालामना दं रेडि खालामनानै दोनदों नाथाय जों सम होनो हायाखै आर'ना थांबाय मैया दा बैथिंबो जोंहा जोगोनार दं बिथिं जेसेबां फख्रियाव जेसेबां बाउन्डारि दं बेहाय गासैबो माने जोगोनार दं आरो दा नैयाव आरो नैखौ जों दिन्थिनो हानाय नंला क्लियारलि नाथाय नैयाव जोंहा माबा दङ मासरुम बुङो मैखुन जोंहा साबिबो लाबोनाय जादिया नै ताला मारिना दोनदों दा बिथिंबो जों भिडिअ खालामनो हाया नाथाय जों ताला मारिदों मैया साबिखौ लाबोनाय जादिया जोंहा साबि लाग्राया जोंहा थानसालियाव थांनानै बेस्थ' जाना दं दा जों आलुखौ बेखिनिखौ गायदों बैथिंबो दं बिथिं ओरै दं होबो दा लोगोफोरा माबोरै नुदों आबादनि फारसे माबाफोर कमेन्ट होयोबा होनो हागोन दा बेखिनिखौ दिन्थिना होदो नोंथाङा केमेरामेना दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नाय जाबाय।